हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय गुवाहाटी इउनिभार्सिटिया गोदान अफिसियेल नटिफिकेसन होदों माखासे एग्जामनि बागै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था आरो लोगोसे एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हासिगोन जाय नोंथांमोना एन्ट्रेन्स एग्जाम होगोन स' लोगोफोर गोबाव खालामला जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेबायदि नोंथांमोना आपडेट मोनबाय थानो हागोन इउनिभार्सिटिनि एग्जामनि बागै दा गोबाव खालामला जों थांसै गुवाहाटी इउनिभार्सिटिनि अफिसियेल वेबसाइटआव दायो फाइनालि आं फैबाय guwahati.ac.in होननानै दा नोंथांमोना बेबायदि फैबानो जाबाय दा बेनिफ्राय जों लेटेस्ट नटिफिकेसन नायनांगोन गोदानै फैनाय नटिसफोर मोनगोन दा बेखायनो आं फैबाय बेयाव दा नोंथांमोना डाउनलड खालामनो हागोन बेयाव मोननै फैदों आपडेटआ गोदानै 14 आगस्टनि बेनो जाबाय एडमिट कार्ड थ' बेनिफ्राय आरो मोनसेया जाबाय B.ed नि प्रेक्टिकेल एग्जामनि दा जों फार्स्टआव नायनोसै एडमिट कार्डखौ सोर मोनग्रोगोन दा जाय नोंथांमोना एन्ट्रेन्सनि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन दा फाइनालि एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हासिगोन 17 आगस्टआव दा नै गुवाहाटी इउनिभार्सिटिया गोदान अफिसियेल नटिस होबाय बेनो जाबाय लोगोफोर जाय नोंथांमोना इन्टिग्रेटेड एम.कम कर्स लादों आरो एबा लागोन आरो बेनिफ्राय B.A B.LLB अनार्स दङना दा बेयाव नोंथांमोना जायफोर एन्ट्रेन्स एग्जामनि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हासिगोन 17 आगस्टआव आरो नोंथांमोननि एन्ट्रेन्सआ जागोन 21 आगस्टआव थ' बेखायनो लिंक नोंथांमोना नुनो मोन्दों दा नोंथांमोना बे लिंकनिफ्राय डाइरेक्ट डाउनलड खालामनो हागोन जिअ पर्टेलाव थांनानै नोंनि एन्ट्रेन्सनि एडमिट कार्डखौ थ' नोंथांमोना 17 आगस्ट जानाय लोगो लोगोनो डाउनलड खालामदो दा बेनिफ्राय जों थांसै दानिया नेक्स्टआव जों बेक थांफिननोसै दा बेक थांनाय लोगो लोगो जोङो B.ed निखौ नायनोसै प्रेक्टिकेल एग्जामनि बागै दा जों बेयाव डाउनलड खालामनोसै थ' नोंथांमोनाबो डाउनलड खालामना लानो हागोन दा फाइनालि डाउनलड जाबाय दा नायदो लोगोफोर नैबे जाबाय गुवाहाटी इउनिभार्सिटिनि B.ed कलेजनि आरो माखासे जिखुनु जाया गुवाहाटी इउनिभार्सिटि आन्डाराव एफिलिएटेड कलेजेस थानायनि आन्डाराव जायफोरा B.ed नोंथांमोना प्रेक्टिकेल एग्जाम होनो गोनां दङ दा बेयाव नायदो नै थ' नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों माखासे नटिस दानिया जों नायनोसै डिटेल्सखौ मा लिरमारदों स' लोगोफोर बेयाव बुंदोंमोन सिगाङाव नटिस होखांनाय बादिनो दा बेयाव नोंथांमोननि प्रेक्टिकेल एग्जाम सेकेन्ड इयार B.ed-निया जासिगोन लोगोफोर बेनो जाबाय 23 आगस्ट एन्ड 25 थ' 23 आगस्टनिफ्राय स्टार्ट जानानै 25 सिम जाहैसिगोन थ' नोंथांमोना प्रेक्टिकेल एग्जामखौ होनांसिगोन होनना बुंदों लोगोफोर थ' नोंथांमोना भार्चुवेल मडआव होनांगोन आरो अफलाइन बेयो अनलाइन जानाय नङा थ' नोंथांमोना अफलाइन प्रेक्टिकेल एग्जामखौ होनांसिगोन दानिया लोगोफोर बेनोसैमोन गुवाहाटी इउनिभार्सिटिनि आपडेट आरो जेब्ला गोदान आपडेट फैगोन एग्जामनि बागै सेमिस्टारनि आं नोंथांमोन थाबैनो आपडेटखौ होखागोन थ' बेखायनो नोंथांमोना चेनेलाव भिजिट खालामबाय थाबानो जाबाय आरो लाइक खालाम कमेन्ट खालामनो हागोन गोदानै फैदोंबा चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लानो हागोन